एडसी चंगबारिबो ताइसा हाइनोहाय हापांगो फाइफिनानि नाहार मुक्ति खलाइतंगो सामुं तिप्रा मोथा बदल 25 नং नतुन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सि तिप्रा मोथानि कैंडिडेट सजय उचई मार्च तालि दिनै 27 सालमारि पाशुरो जतनबारि वैद्यबारि आमचियो बदल हाबमा पान्दा खलाइका अ बदल हाबमा पान्दाव बीजेपी बदल याकरै नुखुं खुंथामचिनि खरक ब्रैचिसनि बुता रमखा तिप्रा मोथानि बाना ते बरगनो बाना याफ्रै लामसुबैना हाका 25 नतुन बाजार मालबासा कन्स्टिट्युएन्सिनि तिप्रा मोथानि कैंडिडेट सजय उचई खबै गुबुननि जुदा जुदा आदंग्र एडसी चंगबारि दिसनो साम्पाइ फायु आसगनो थंरंनि जुदा जुदा बदल खलाबो अंखरै आबाय मुं खलाइतंगो बदल हाबमा पान्दारो खलाइतंगो तिप्रा मोथानि कैंडिडेट सजय उचैबो आबाय मुंनि खलाबो अंखरै आबाय दंमानि नुकजागै दंगो तै ताइसा हाइनोहाय एडसी चंगबारिबो एडसीओ तिप्रा मोथानो हापांगो तुबु फिनानि कक आबाय दंगो हामबाय नरमने देसनो अंका आंगागि मो बीजेपी तंमानि आं बीजेपी नो ताया करे आं ता आनि हानि बुबाग्रा नां हामजागै आं मथाव आं हापायला आसुनानि आगे बीजेपी उले नों तामो नो नाहरै तंमानि के तामनि बागै बो चाया नो हरै नों अर फायगा बुबाग्रानि थानसानि मारियो आं आगे बीजेपी तंमानि तो प्रथम तां समजा तो हना apa ang bano ang sajaliya bonang sajen bagai ang tar sini habu bagarani aro ang hapaila ang नरक बुसक फेमिली ते बुसक बुतार तो भी फेका तनी ani परिवार के दुटा बुतार के टोटल बुसक जना रंग न तनी टोटल पारा मिले 24 परिवार 24 परिवार बुतार हिंखा 47 के ओ पारा नि मुंखे तम ama jamaita para बो बिसि खबजा जतनबारि के निन सिनि मुंखे ani sinimong ko sukaram jabrma borong ganang tini je age BJP bodol tongnai rok tini nini nono sajage te bubagrani thansani marino sajage tini nono nini yagromoi borok tipra mothani bana rom phaika ningle borong no tam ko kasare te tam ko prok sawi lam sokatu pulana je BJP pulana je BJP no sajage angoi BJP yakari फाइनाय ओ Vaidyabarini Jatonबारि बिसिनि 24 परिवारनि 47 voters borno ang lamsogo kewa परिवारनि 2 voters 3 voters kai फाइका ang borno पुलाना lamsogo इनके ओ जगाव कुनु केबनो आनो हामजागै बा प्राथना हामजागै आबुनि बागिया जतनो जों बुबाग्राना हामजागो बुबाग्राना हामजागै से फायु बुबाग्रानि बिसिंति जेनि तिप्रासा यक समाद मानो हिनि वानसु लाइसे आं निजेबो फास निसबि याप्रेसेव बर जे फाइनेबो बुबाग्रानो बिसास खाइसे चुंजतनो फाइ हाइनि बागै ताउबो पारा आमसे व अलरेडी खबर मानि दंगो बीजेपी याकारै कांग्रेस सीपीएम कांग्रेस तो क्रिनो सीपीएम बो क्रिनो जे किसा मिसा तंगमानि बो बर याकारै फाइनानि बागै ताबो कग्र हलाय दंगो इभेन आईपीएफटी याकारै बो तिप्रमथा फाइनानि बागै बरक तबांमा आनो कक साहरि दंगो तानि बागै आईपीएफटी याकारै फाइनामो चुहमानि खांखे आईपीएफटी चिनि तिप्रासानि कक्की सानाय हिनि सामानि किन्तु विधानसभा ताबुजर कुन कक्की साया आबनो बर चाजाकलिया एक समय आईपीएफ पिनो जों जतना चाजाका हाइफनो सरकार आसु बयमान परेवो बर जुत सरकार मान परेवो बर तमसा ओ सीपीआईएम ने बागिसे तिप्रालेन मासानो गे ताबु सीपीआईएम करि खांखांके बर ग्रेटर तिप्रालेन नांगलिया अब हाइ कक सावि दं बर गाबो जों विधानसभा खुद आव कक सामानि खनाका हाइनि बागै जों निजेबो ताबु खांके आईपीएफ पिनो चाजाकलिया पार्टी संगि क्लांने रले काहामनो चेंफ्रुले काहामकेनो चेंजागो ताबुंनि आईपीएफ नि लीडरशिप रक केबो चाया केबो फनो तुइदुल माने करै ओ तिप्रालेन केबो फनो आइडियोलॉजी करि खाके बरनो याकारि फाइनाय बो दं गोबांमा ता खांके ताबुंनि जुगो ओ जे बर्तमानो जुनो फियक माने खांके खरकसानो बो खांके चिनि बुबाग्रा के बुबाग्रा नाहारिनो जों जत हिमलायनाय थानसानि मारिवो जों जतनो आमतै आनारस अचिनो जों बड रिवै चिनि फाननो जों फनुकनाय चिनि मानथायनो जों तुबुनाय ताइसा हायना हाय 2021 wo chung busuk 18 seat be kaplain ka abon le kabang seat tu bui chung 2026 wo taisa sarkar wa achuk phinai abon le kabang gei ke 2028 jese khapana chini lokhon chini tiprasani chief minister samnani abon chini lokhon aw lokhon nasi guno tabu jot tiprasaro khasika bachaka sichaja khansang chung palki kaplain nai hambai के borong gorang te kaisa tabu bela kene social media awayongi tongo nini amchai nini bisi nini community hinai IPFT bodolo thangka rok hinai tabu bela ke social media awayongi tongo omno tile nang tam kok sanai te nini tam kok phirong mung tongnai
आं अ कम खचारो जे मीडिया नो आं सानाय बर' हाय अ भाई जातिनि राजनीति जों थुंनाय जारिया किरो अ जागा जयनिं खायनाय जमातियाव तंगु त्रिपुराव तंगि मानो किरो कोनो दिन आं नो रिक्वेस्ट खायनाय कोनो दिन न्यूज वा जमातिया रक फायखा त्रिपुरा रक जयन खायफायखा आ भाई तासिदि बीजेपी नो चाजि आं याकारि फायखा आंके आबो कंग सादि बर खेतमो तिनि उच्चनि बिसिंगो त्रिपुरा मथानो जों 99% जतन त्रिपुरा मथा मांसि अब आं क्लियर के साव यो खरसा खरनै बीजेपी बो तंगमानो सीपीएम बो तंगमानो कांग्रेस बो तंगमानो गे आबोनो सिनों उच्चय आनि आमचायनि उच्चय रक फायखा ने फुनु खां माने तम ओ उच्चय कैंडिडेट नि बागै माने उच्चय रक चाजाकलि आंनि थांका थांगि गुरि नायदि चिन दे पसार एलकावो डोर टू डोर गुरि नायदि त्रिपुरा मथा कयजना तंग ओ जे न्यूज चैनल खाइ तंगने रनो बा आंनो थांदि ओ जागा कायसा खरसा खरंनै बाचावै उच्चय रक जतन थांखां खांके बर' उच्चयनो रिप्रेजेंट खाया हायसि ओ जागो राजनीतिव कुनु जातिनि बुङो उल्लेख खायो जे राजनीति थंमाने आवनो आं सेलेंगो आवनो आं निंदा खालायो कुनु दिन नर जत मीडिया रनो रिक्वेस्ट खायनाय ओ जॉइन खामा जागावो जॉइन खायका आसु परिवार नि आसु भोटर जॉइन खायका अब पार्टी नो याकारि फायका आसु सिगांखनो चानाय ओ जागावो जमातिया रक फायका रियां रक फायका त्रिपुरा रक फायका अब माखाके नों तमबा जातिनो खागि तमानि क्लायो जाति बेदेबाद खेमानि क्लायो अभाय राजनीति कुनु ताथंदि एन अभाय राजनीति थं तंनाय राव दिनै जों आईपीएफ नो एक दिनो जातिनि बागै सामुं तांनाय पार्टी नि जे जों संसाय रहमानि ओ आईपीएफ नि पार्टी जे ताबुक अमा हायखाय जाति खांनानि राजनीति थंनि तंहाके जों आईपीएफ नो कुनु दिन लगेरिया केबो लगेरिया ताय ओ जगह आईपीएफ नि कुनु नि कप्लाइंगिया आईपीएफ नि हांगे ताबुक बीजेपी नि बी टीम कचारमा जाते चिनि त्रिपुरा मथानो गुसना दावै तो मत सावै उल्टा पुल्टा सावै त्रिपुरा नो अरे परे खायै बहुत सकाक लांगै कचारमा जाते बीजेपी नो लाइन रहनि अवश्य बरंनि आईपीएफ नि कुनु कप्लाइं माया बर बीजेपी नो लाइन नाने बागै सामु तांगि दङो हायबर बर जे वानसुक माने अब कुनु कप्लाइं या कुनु दिन बर नि जे वानसुक माने अब अंगिया हायसि जे चिनि बुबाग्रानि तुदुल मुंगय अब जे सय तुदुल मुंग जे बुबाग्रा सामानि अब जे सय कक जे बुबाग्रा सामु खाइ दंमानि अब जे सय सामु बुबाग्रान से जों जत लगेरलायनाय